लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय जोङो दिनैहाय बोराय बुरै सानैजों लिप्स रिडिं खालामगोन जाय हाया बियो नैबे बानलुखौ जानांगोन ओमफ्राय लेबुखौ अरनो मोननाय नङा बियो मन'नानै जानांगोन जाय हायो थाइजौखौ जानांगोन दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो स्टार्ट खालामसै नै हायाखै उदां रोङै रोङै हायाखै हायाखै आंनि गुस्थिखौ नाय उदां रोमै रोमै नों आंखौ माबायदि नङा खनथाम चान्स खनथामल' खनसे थांबाय उदां रोमै रोमै नों आंखौ माबायदि मोजां मोनो नङा खनसेल'सै उदां रोमै रोमै नों आंखौ माबायदि गैया बे हायासै बोरैया नै उदां रोमै रोमैमोन नोंथांमोना नुखादों दा नै नायलाय मानो बिदि फकास जाया आं बायदों नै जायखिया उदां रोमै रोमैमोन दे एबार आं नोंहा बानलुआ जानांगौ ना जाद' जाद' दे जानांगौआ हाब बेखौ जानांलायगौ आरो अच्छा हमको सिखा जाया बिदि दे आं एबाराव हरदो हेडफन आंनो मा जालायोमोन नुखाजोब्बाय आं नोंखौ आयु फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनहा बिमा जादोंब्ला अब्ला बेखौ नोंथांमोननो नांगौ जाहैगोन जोंनि खानायखौ जोंनि मोखांखौ जेरैबायदि जोथोन लायो जोङो गाव गावनि देहाखौ बिनिख्रुइ खमसिन जोथोन लायो बेनो जाहैबाय जायफोरा बिमा जाखांबाय बिनि थाखाय आं मोनसे प्रडाक्ट लाबोदों बेनो जाहैबाय फार्मिं टनिं फर ब्रेस्ट सिराम आरो बेयो मोनसे ओमफ्राय नोंथांमोनहा बेखौ फुननो हागोन जायफोरहा बेखौ लाजिनांगौनि खोथा गैया बे जाहैबाय ब्रेस्टनि थाखाय जायफोरा बिमा जाबाय बिमा जाब्लाथ' उन्दैया गाइखेर जाखागोन बिदि जानायनि उनाव नोंनि ब्रेस्टआ गाज्रि जालाङो जेब्ला जोंनि देहाया माबा मोनसे गाज्रि जायो अब्ला जोंनि गोसोआ मोजां मोना बेखौ मोजां लाबोफिननो थाखाय बे प्रडाक्टखौ बाहायबानो जाबाय बेनो जाहैबाय Forming and toning serum for breast can make a change. Stimulates collagen production. Improves elasticity. Form and tone skin. 100% natural and plant-based. This serum helps restore the elasticity of saggy breasts. Forming and toning serum. प्रडाक्टखौ नोंथांमोनहा बबेनिफ्राय मोननो हागोन होननानै बुङोब्ला जोंनि इन्डियायाव बेसेबांनाखि शपिं एपफोर दं जेरै एमाजन मिन्ट्रा एजिअ फ्लिपकार्ट मिश' बेफोरनि गेजेराव नोंथांमोनहा बायनानै लानो हागोन बुंनांसिगौ दा हा बुंनांसिगौ थ' देखायग्रो मालाय फकास जाया मानो बिदिथाय बिदिनो हा गलाब बिबारा मासि मोजां गोरा बुं गलाब बिबारा मासि मोजां एफा गोलाव मा होनो गलाब बिबारा मासि मोजां नोंखौ हाला गैला मा होनदों गलाब बिबारा मासि मोजां सनाय बेयो मासिमा गलाब बिबारा मासि मोजां नोंखौ मोनाब्ला थांना थाया गैला हाला जाबाय सनथाम जाबाय मामा गलाब बिबारा मासि मोजां आयौ
हासां जादो दाना बेखौबो आं एबार नों बांद्राय साउन्ड जाद्रायदोंलै जेबो खोनाया एसे साउन्डखौ खमायदो आरो दिना खमायद्रायदे खमायद्रायनायाव नोंना लिरफिन जायो माबा नों बुखाजोब्बाय मोना लेखा लेखाखौ दे साउन्डआ खमायद्रायबायदां मोजां फकासानो जाया जानो दावराव दा खालाम मा होनदों दावराव दा खालाम मा होनदों खनसेल'सै दावराव दा खालाम दावराव दा हाबावबाय खम होथारदोंब्रा बे ओमफ्राय खम होनांगौ खायगा ना नायखायगा एसेल' जाब्रा आबदा जानांगौनो दे एबार नों जि साउन्डखौ खमायखादोंब्रा बियो मा खमायनांगौ जागोन आं बायदि गोरा गोरा होननांगौब्रा दे फकासानो जाया फकास खालामना हो मानो इदि मबाइला नुदों नों मानो बिदि नों आंखौ मोजां मोनो नों मानो बिदि नोंखौ मोनाब्ला नामा नों मानो बिदि खनसे होनफिनलाय नों मानो बिदि नों मानो बिदि ओरै लिप्सखौ मोजां खालामनांगौब्रा मानो हमनो हाखायो दहायनो खोनादों साउन्डखौ नायब्रायानो बेसेयाव दङ खोनायाखै नोङो सयथिबो नों होननायखौल' एसे हमनो हादों आबाय एबार आंसो ने दे साउन्डआ फुल हो सौनो फुल होबावो बांद्राय फुलद्राय होनाङा ब्रा जोखोम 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 साला साउन्डआनो गैखाया बे मा फा खोनाखादों नों हाबाय दे मारै हाला माखाने बाहेरायावनो खोनाफै देनजार साउन्डखा एबार आंसो bayar duit. Nang aku. Delay. Nang aku. No, no. Nang aku masane. Nang aku masane. Ha. Naik dah sampai ni. Angha kayu bau. Dia yang jatuh lah, siapa pun saya, siapa pun saya. Kalau dia begini. Oh, anda suka main tidak? Dia sampai. Gusujeng gusu. Gusujeng gusu. Nang gusu kerangga. Nong ano? Gusujeng gusu.
नों सोरखौ मोजां मोनो no खनसेल'सै गोसोजों गोसो नोंजों आंजों गोसोजों गोसो गोसोजों गोसोमोन बे हायासै जाद' बानलुआ खाजिखौबो जादो फैजोबबाय थादो बे अरदो दे मनाव गाबोनानै बोरैबा थाबथाबोया मोनसेल'सै ना दे एबार आंसो सावना खमथार माथो नै दे अख्रांनि हाथरखि हा अख्रांनि हाथरखि अख्रांनि हाथरखि खोनाजोबखायो नै ओरै बुंबानो खोनायो आं हाबावबाय दे नों एबार मोनसेल'सैसो हाखागोन नों बेखौ सावना फुल होलै सिमां ना मोगथां ओइ खोनावाखैलाय नुखाबाय बायो सिमां ना मोगथां नों सोरखौ मोजां मोनो नङा एफा गोरा गोरा होनो खोनाखायोना सिमां ना मोगथां नों आंखौ बेसेबां मोजां मोनो नङा सिमां ना मोगथां सिमां ना मोगथां औ हाबावबाय बाहेरावनो खोनालायो दे एबार आंसो मोनसेल'सै एबार जोब्बाय एबार नोंनिफ्रायनो जोब्बाय मोनसे दंबावसो बेल'सैसो दासो जागासिनो माथाम दाउनि जोनोम हा माथाम दाउनि जोनोम खोनाया माथाम दाउनि जोनोम हा माथाम दाउनि जोनोम मानो बिदि माथाम दाउनि जोनोम माब्रै माथाम दाउनि जोनोम मा मावो जायाखै माथाम दाउनि जोनोम हालालै आं गैला मा होनदों माथाम दाउनि जोनोम आयौ बेखौ खालामबाय मोजां बुंनांगौब्रा मोजां बुङाखैथ' आयौ बिदि जायो नायलाय जोब्बाय